क'क्राझाराव बिसायख'थिनि सिगां बिजेपिआव मैखोम खहा बिजेपि दोलो नागारबाय राजीव ब्रह्मआ हादरसा बिजेपि आफादगिरि दिलीप शइकियानो दैथायहरबाय दोलो नागारनायनि लाइजाम हादरसायारि मावफुं सोद्रोमा आरो गुदि सोद्रोमा बिबाननिफ्रायबो बिबान नागारनायनि बाथ्रा मख'यो राजीव ब्रह्मआ गाबोन बावखुंग्रि बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायगोन राजीव ब्रह्मआ गुबुन फारसेथिं बिजेपिनि बिटिसि परिषदीय सोद्रोमा प्रभात बसुमतारियाबो दोलो नागारबाय आरो बे समाव मोनसे गोनां रादाब बिजेपि दोलोनि बिसायख'थिनि सिगां बिजेपिआव मैखोम खहा क'क्राझाराव बिजेपिनि मैखोम खहा आरो बिजेपि दोलो नागारबाय राजीव ब्रह्मआ हादरसा बिजेपि आफादगिरि दिलीप शइकियानो दैथायहरबाय बिबान नागारनायनि लाइजाम हादरसायारि मावफुं सोद्रोमा आरो गुदि सोद्रोमानिफ्रायबो बिबान नागारबाय ब्रह्मआ।